मा नाम बाबु? पवित्र बर'। मा? सिनाय सासेबो फेल जाफेराखै? जाफेराखै। वाव। फार्स्ट डिभिजन ओमफ्राय माखासे सेकेन्ड डिभिजन थांदों आरो। औ दिनैसिम रेकर्डआवनो गैया? रेकर्डआव गैया। वाव। फार्स्ट बर' मिडियामब्लाबो बिराद स्टान्डार्ड नै। एडमिसनजों लोगोसे फ्रि जानाय थानाय फरायनाय सुबिदा गासिबो फ्रि होगोन। ओइचएस फार्स्ट इयरनि थाखाय फ्रि एडमिसन आरो बेयाव दा एडमिसन सोलिगासिनो दं क्लास LKG निफ्राय 9 सिम। बेनिफ्राय मेट्रिकआव जुदि 75% एबा मोननाय स्टुडेन्टफ्रा एडमिसन लायोब्ला बेवहाय टटेलि फ्रि मोनगोन साबानि थाखाय। खुलुमबाय लोगोफोर, भिडिअखौ नैबे फरायसालिनि फार्स्ट गेटनिफ्राय जागायनि लोगोफोर। स' बेनो जाबाय नै फार्स्ट गेट लोगोफोर, हाबजेननायावनो मोनो। नैबे रडआ जाहैबाय मेन रड कारिगाव टु क'क्राझार। नैबे खाथियाव दङ जाहैबाय फरेस्ट बिट अफिस आमगुरि क'क्राझारनि। बेनिफ्राय नैबे जाहैबाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुल। बेनिनो बियो फार्स्ट गेट बर' मिडियाम स्कुल बियो लोगोफोर। बेनिफ्राय बे गामिया जाहैबाय लावरिपारा पस्ट अफिस हल्थुगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझाराव। अब्ला लोगोफोर जों एन्ट्रि जालांनि बे एसे सिगाङावनो द वेलकाम गोजोन फै। बे जाहैबाय बिसिनि फार्स्ट गेट। बिरगोनखौ लाबोफादों आं। बिरगोनजों आंजों एसे गोजान जायो नालाय ओंखायनो जों सानैजों फैबाय आरो। अब्ला थांनि लामायावहाय बरिं जायोनि बेबायदि आरो। लामा मोजांखानि बेबो गासै ब्लेक टपिं। वाव। येस, अब्ला जोङो ससे हाबबोनानै मोनफैबाय नै आरोबाव मेन गेट। बैलाय हनै नोंथांमोना नुहुरबाय। येस। वाव। बे जाहैबाय बड' मिडियाम स्कुल दे लोगोफोर। हाबफैनानै लोगो मोनबाय नैबे सारखौ, नै सार डेभिडमोन ने? स्टाफ आरो बियो बेयावनि। ओमफ्राय दा एग्जाम जागासिनो दङ नै ओइचएस फार्स्ट इयरनि दा। मा साबजेक्ट मोनलाय दिनै? दिनैहाय EVS। EVS क्लास 11 ने? क्लास 11 निया। ओमफ्राय उन्दैफोरनिया? उन्दैफोरनियाथ' मिक्स जाहैबाय साबजेक्टआ मिक्स। गासिबो। अ मिक्स। थेंक इउ। स' लोगोफोर बेनो जाहैबाय नै बड'लेण्ड एकाडेमिनि स्कुल कम्पाउन्ड। नै ओरैबो दङ बे गासिबो क्लासरुम्स, ओरैहाय गासिबो क्लासरुम्स। ओमफ्राय नैबे जाहैबाय ओइचएसनि क्लासरुम्सफोर बियो। ओरैहाय आं एसे सिङाव हाबफैग्रोबाय, सिंनिफ्राय आस्टेहाय माखासेखौ दिन्थिलांनो लोगोफोर। एग्जाम जागासिनो दं दे लोगोफोर फार्स्ट इयरनि। अब्ला लोगोफोर बे स्कुलखौहाय मोजाङै एक्सप्लर खालामदिनि। बे स्कुलनि इनफ्रास्ट्राक्चाराबो जथेस्थ' थिगानो दं बर्थमाननि थाखाय। ओमफ्राय बे स्कुलनि रिजाल्टफोरखौहाय जुदि नायोब्ला नोंथांमोनाबो निस्सय माने मोजां मोनगोन आरो गाव गावनि गथ'फोरखौ बेफोरबायदि स्कुलावहाय नोंथांमोना थिसननो गोसो जागोन। दा लोगोफोर बे स्कुलाव दङ जाहैबाय क्लास LKG निफ्राय 12 सिम। बेनि रिजाल्टखौहाय जों मोजाङै मिथिनानै लानि सासे सारनिफ्राय। मा साबजेक्ट लायो सारालाय? आं दा HSS आव हिस्ट्रि लायो। HSS नि हिस्ट्रि। ओमफ्राय बे नोंसिनि स्कुलनि सिगांनि माने मेट्रिक रिजाल्टफोरा माबायदि जाया सार? जोंनि दासिमाव खनबासे बास थांबाय। औ। बिसिमाव गासिबो मोजाङैनो जाजोबदों। सासेबो फेल जाफेराखै? जाफेराखै। वाव। फार्स्ट डिभिजन ओमफ्राय माखासे सेकेन्ड डिभिजन थांदों आरो। औ। थाराबो खम जायो। आच्छा, थोदा बिदिनो मालाबा साफा सानै? साफा सानै औ। फेल गैखाया? दिनैसिम रेकर्डआवनो गैया? रेकर्डआव गैया। वाव। फार्स्ट जोब। नायदो, अब्ला नोंथांमोना बेफोरबायदि मोजां मोनसे बर' मिडियाम स्कुलखौ मिथिस'वाखै जानो हागौ गोबां मानसिफ्रानो। बे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नैबे लावरिपारा होननाय गामियावहाय बे स्कुला दङ। बेनिफ्राय क्लास 12 नि रिजाल्टफ्रा माबायदि जायो सार? क्लास 12 नाबो दासिमाव खमब्रैसो जाबाय फार्स्ट बेस्ट थांनाया। औ। दासिमाव फेलनि रेकर्ड गैया आरो। वाव। वाव। दा बेबायदिनो माने सासेबो फेल जाफेराखै मेट्रिकआव। माने क्लास 12आवबो पिअ फाइनालाव सासेबो फेल जाफेराखै जाहैबाय। अब्ला बेफोरबायदि स्कुलावहाय गाव गावनि गथ'फोरखौ होनाया माने मोजां फिउचारखौ नुहुरनो हायो आरो गथ'फोरनि जिउ दानायावहाय फरायनाय सोलोंथाइनि बेलायावहाय मोजां फैगोनखौहाय जों आसा खालामनो हायो नै बेफोरबायदि स्कुलनिफ्राय। एक्सुवेलि बे स्कुला जाहैबाय बर' मिडियाम स्कुल आरो बेजों लोगोसे माबा ओइचएसआ इंलिस मिडियामबो जायो ना मा होनो सार? मिडियामा ओइचएस आव मोननै लानाय जायो। औ। गावसिनि सुबिदा बायदि जायफ्रा बर' मिडियामजों फरायनो गोसो बिसोर बर' मिडियाम लानानै फरायनो हागोन। आरो जायफ्रा इंलिसाव फरायना फैयो बिसोरनि थाखायबो गावसिनि गोसो बायदि इंलिस साबजेक्टआव लानानै बिसोरो फरायनो हागोन। बे सुबिदाया जोंनियाव दं आरो। आच्छा। इउनिफर्मआबो बर' मिडियामब्लाबो बिराद स्टान्डार्ड नै। ब्लेजार दङ नै स्कुलनिनो, बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुल नै बेलायनो। मा नाम बाबु? पवित्र बर'। मा क्लास?
7 क्लास 7 नोंनि मा नाम बाबु आनास्ते मुसुमतारी माने स्टान्डार्ड बर' मिडियाम आरो बेजों लोगोसे जोङो माखासे उन्दै उन्दै थाखोनि क्लासफोरखौ जोङो एसे नायगिदिंनि लोगोफोर बिनानावफोरखौ लानानै आङो एसे एक्सप्लर खालामनि मैथो सासेयालाय मा नाम नानि नोंना प्रतिमा ब्रह्म नानि नोंलाय बिनाथा बसुमतारी मा बिनाथा बसुमतारी नोङो आस्था बसुमतारी आस्था बसुमतारी नोंसोर मा क्लास जों फार्स्ट फार्स्ट इयार जोब एग्जाम दंमोन ना औ हादों दा एग्जामखौ दा जों ज' नायदिंनायसै दे नोंसिनि स्कुलनि साराउन्डिंखौ दे दा नै बेफोरो जाहैबाय नै क्लास रुम मा क्लासनि इयो सार क्लास 5 नि रुम बे क्लास 5 रुम वाव उन्दैफ्रा नै मा क्लास जाराव क्लास 3 बा नोंलाय क्लास 1 मा नाम बाबु दा बेबायदिनो बिसोरो गासिबो क्लास 5 नामा मिक्स दङ मिक्स एग्जाम जानायखाय बिसोरो मिक्स आरो बे जाहैबाय नै क्लास 1 रुम नै क्लास 1 ने माने एग्जाम जानायखाय गासै क्लासफोर मिक्स टाप जोब आरो मा क्लास क्लास 2 मा नाम नोंलाय नोंसिना स्कुला मोजां नंगौना नङा फरायसालिया नंगौ न'आ महाय नोंलाय न'आ महाय हस्टेलाव थायो नामा दा लोगोफोर बेबायदिनो बे गासैबो क्लास रुम जोब ओमफ्राय एग्जाम जागासिनो दङ उन्दैफोरनाबो दा स्कुलाबो बन्द जाथ'वाखै दा माब्ला बन्द जागोन सार गाबोन जोबगोन फरिखाया गाबोन जोबगोन लास्ट गाबोनहाय एग्जामा बेनिफ्राय गथ'फ्रा बन्द मोनसिगोन जाहैबाय दा बेबायदिनो जोङो नागिरगासिनो दं मोजां इनफ्रास्ट्राक्चाराबो गाज्रि नंला आरो बे मा क्लास सार क्लास 8 रुम नै बेनिफ्राय जुदि गोजाननिफ्राय फरायफैनो गोसो जायोब्लाबो सिंग्रिफोरब्लाबो सेंग्राफोरब्लाबो फरायफैनो हायो मानो होनोब्ला बेयाव दंखायो बिसोरहा मोजां हस्टेल दंखायो नैबे नानि मोना हस्टेलाव थाखायो जाहैबाय नै नोंसिनि थाग्राया बेनो ने गोथाव मोनजानो मोनजाया एसे जानो हायो दा नैबे जाहैबाय नै गर्ल्स हस्टेल दंखायो जाहैबाय बे मा बे नोंसिनि ओंखाम जाग्रा बिसिनि ओंखाम जाग्रा नो बे नै रेफेक्ट्रि बेलाय संनायाबो हरैनो सङो नामा दा नायबनि बयस हस्टेलखौ एसे नायबदिनि दाने बेनिफ्राय नैबे जाबायनो बयस हस्टेल सेंग्राफोराबो गोजाननिफ्रायब्लाबो थाफैनानै फरायनो हायो गाव गावनि गथ'फोरखौ दोनफैनो हागोन बे जाहैबायनो बयस हस्टेल नै बा ओरै आरोबाव बिसोरो जाहैबाय नै क्लास रुमफोर बेलाय नै बेनिफ्राय लोगोफोर गोजोनथाव खौराङा बे स्कुलनिफ्राय बोसोरफ्रोमबो फिल्ड ट्रिपनि थाखाय लांनाय जायो गथ'फोरखौ एजुकेशन टुरनि थाखाय बेनिफ्राय क्लास 9 नि इलेक्टिभ साबजेक्ट्सफोरखौ नायोब्ला नोंथांमोना गाहायाव नुगोन नै एडभान्स मेथ्स जिअग्राफि हिस्ट्रि आरो हिन्दी बेनिफ्राय ओइचएस आव साबजेक्ट्सफोरा दङ जाहैबाय इंलिश हिस्ट्रि एजुकेशन पल साइन्स बड' एडभान्स बड' आरो इक'नमिक्स अब्ला लोगोफोर एबाराव नोंथांमोना लोगो हमदो नैबे सारखौ बे सारानो जाहैबाय नैबे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलनि बिथाङा जाहैबाय डिरेक्टर आरो बेजों लोगोसे प्रिन्सिपाल बेनिफ्राय माखासे गोजोनथाव खौरां जों मिथिनांगौ दं नैबे सारनिफ्राय बेनो जाहैबाय माखासे फ्रि एडमिशन दं ओमफ्राय एडमिशन बोथोरा जागायबाय दा बे हिसाबै सारनिफ्राय जों माखासे मिथिनानै लागोन टटेलि जोङो माबानिफ्राय लानानै सेकेन्ड डिभिजननिफ्राय लानानै फार्स्ट डिभिजनसिमखौ जोङो फ्रि एडमिशन होगोन जोंहा माखासे माबा दङ जेन'बा स्टाफ मार्क मोननाय टिउसन मार्क मोननाय बेफोरखौ जोङो टटेलि साबासिम फ्रि एडमिशनजों लोगोसे फ्रि जानाय थानाय फरायनाय सुबिदा गासिबो फ्रि होगोन अब्ला नोंथांमोना खोनाबाय दा फ्रि एडमिशना जाहैबाय क्लास 11 बा ओइचएस फर्स्ट इयारनि थाखाय जायफ्रा बेयाव एडमिशन लागोन एडमिशना फ्रि जास्ट नोंथांमोननिफ्राय होनांगोन अनलि मान्थलि फिस आरो हस्टेल फिस बेनिफ्राय बेयाव एडमिशना जागासिनो दङ दा क्लास LKG निफ्राय क्लास 9 सिम बेयो एडमिशनाखौ लाफैनो हासिगोन नैबे फैगौ सेसननि थाखाय बेनिफ्राय जाय नोंथांमोना मेट्रिकआव 75% नि आबाब मोनगोन नोंथांमोना फ्रि एडमिशनजों लोगोसे बेयाव थाइसेबो होनाङा मान्थलि फिस हस्टेल फिस माने थानाय जानाय फरायनाय गासैबो फ्रियैनो बेवहाय फरायनानैहाय पिअखौ एबा क्लास 12 सिमखौ फोजोबनानै थांनो हागोन नैबे बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय बेयो मोनसे माने समाज सिबिनाय हाबा बायदि नैबे स्कुला मावदों जेनाखि
फरायसाफोरनि थाखाय सुबिदा होदों स' नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो मिथिथोंसै जोंनि बर'फोरखौहाय एसे गरिब थाखोनि सुबुंफोरनि थाखाय सुबिदा होनाय मोनसे स्कुल जिहेतु बेयाव एडमिशन आरो मान्थलि फिसफ्रा एसेबां हाई नङा हस्टेल फिस आरो स्कुल फिस जिहेतु दङ बियो नि थाखोखौ लानानैहाय माने उन्दैफोरनिया खम जागोन गेदेरफोरनिया एसे बारा जालांगोन बेनोल' किन्तु मेक्सिमाम क्लास गेदेरफोरनियाबो थांगोन अनलि स्कुल फिस आरो हस्टेल फिसखौ लानानै 3,500 सिम मेक्सिमाम थांनो हागौ बेखिनिल' नाथाय बेवहाय मोजां क्वालिटि एजुकेशन बिथांमोना होदों बिथांमोननि रिजाल्टखौ नोंथांमोना खोनाबाय बिथांमोननि रिजाल्टखौ खोनायोब्लानो जों हमनो हायो बेवहाय क्वालिटि एजुकेशना जागासिनो दं दे सार अब्ला बिदाय लानाय जाबाय नैबे सारानो जाहैबाय डिरेक्टर आरो प्रिन्सिपाल नैबे फरायसालिनि हामबायसै सार दे